सासेना डिउटिया जोबसिगोन इभिनिं डिउटिमोन जास्ट बावनो साहा लोंनायजों लोगोसे मोननैसो खौरां होदेरगोन आं ओमफ्राय सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय भिडिअ बानायनायनिबो टाइमिंबो जेबो थिग गैला ओमफ्राय गोबाङाथ' गोबां कमेन्ट होदों बिनि सिगाङावनो मोननैसो आपडेटआ बेनो इउथ्सफ्रा जाय नायदों आं सानो नैबे भिडिअआ एसेबाबो भेलुएबल जागोन जायफ्रा नायजोबो सेंग्रासा सिख्लासाफोर आंबो मोनसे समाव सेंग्रासोमोनथ' दाबो सेंग्रायानो बारा बोरायाखै हाबसिगोन अब्लाबो संसार जानो नागिरबाय जेथिया मोनसे आगानसे स्टेप मोनसे बेलेग रायजोआव दा मोनसे खौराङा जाहैबाय जोंहा क'क्राझारनि डिटिअ मानगोनां सारा बुंदों बर' बाखि पिकनिक जानो थांनायफ्रा हाजोआव दुद्रुलायनो लों खुदै गलायलायनो लों बेखौ जोंहा बुंनो गोनां जेबो गैया गाखोग्राया लोंनो मोनो जों बेखौ जेबो होना हमना ला पिकनिक जानो थांदों पिकनिक जानो थांनायाव गारि गंसे थांदों हमना ला बे गारि गंसे थांनायाव सासे ड्राइभाराव लोङाबानो जायो जुमाय लोंनानै गारि सालायनाया टटेलि माने बे स्टप बिथां सार बुंनाय खौरांखौ ससेबाबो नोंथांमोना खोनाखाबाय क'क्राझारावल' नङा बियो गुबुन गुबुन जायगायावबो गोबां स्ट्रिक्ट जागोन जोंनि एरियाफोरावहाय बर' सेंग्रासा सिख्लासाफोर एसे साबधानै गारि सालायनाय मानाय पिकनिकफ्राव थांबा लोंग्राफ्रा लों नाथाय सालायग्राया लोंनो मोननाय नङा फाइना गोगोमै होनांगोन आरो लोगोसे आदा जेसुए समफ्रामारिनि माखासे हेल्प खालामनाय भिडिअफोरबो दंमोन माब्रै खालामदों आं बेखौबो होनो लुबैयो दा जोबनायाव जायफ्रा नायनो गोसो आं होगोन बेनि सिगां बुंनांगौआ बेसो साखौ बिराद मोजां बानायो दहायनि भिडिअ आरो माखासे भिडिअफ्राव गाज्रि कमेन्ट हरग्राफ्राथ' थाखायो नेगेटिभफ्रा जेब्ला इउटुबार जायो बा ससियेल मिडियायाव फैग्रा जायो जायफ्रा गोसो गुदुंफोर फैनो साननाय लाजियो खायफा माबा बुंगोन नामा आंखौ उफाय गैया बुंजानांगौ जाखायो हाजार नों मोजां खालाम गाज्रि बुंग्राबो थाखागोन खायफा गाज्रिखौबो सापर्ट होग्राबो दङ मानो होनबा बिसोरो बैखौनो मोजां मोनो बेखायनो बिदिब्लालाय जोंबो मालाबा रिएक्सन लाबोयो कमेन्टफोरखौनो लानानै भिडिअ मानो खोथाया जाहैबाय बै सोरबा सिनायजानो लुबैनायफोरखौहाय मालाबा लाबोनानै होयो जों ओरैनो बेखौ रागा जोंनानै लाब गैया उल्था बुंनानैबो लाब गैखाया अब्लाबो एसे सिनायजायोब्ला मोजां मोनो खोमा ओंखायनो मानसिखौ नुयोबा मोजां लाबोथारो आरो दा इउटुबार जायोब्लाबो ससियेल मिडिया क्रिएटार जायोब्लाबो गुबुनारिफोरना गोबां एडभान्स डेभेलप गावजों गावनि गेजेराव सोरबा सोरखौबा मोजां मोना बे बेलेग खोथा नाथाय हारि होनोब्ला बिसिना नारखोलायग्रा थुखोलायग्रा गोबां दङ बिराद खौसे बिसोर हारि होनोबा हेफाजाब होयो मदद होयो सोरबा आर्टिस्टआनो जा सोरबा सेलिब्रिटियानो जा सोरबा इउटुबारानो जा जों नुयो नाथाय जोंनि बर'फोरनियाव जों मोनसा मोनसिखौ बांसिन नुनो मोनो बेबायदि आरो लोगोसे इउथ्सफोर जायफ्रा नायदों दा प्रिथिनाथ' डिउटि जोबसिगोन नै दोनहैनांसिगोनलाय बेखौ बेनि न'सिम उफाय गैया दाथ' नै हाबायाबो जाथारसिगोन संसारनि बान्दोआव हाबहांबायानो होनदो बेखौनो आं बुंनो गोसो जायो माबायदि मोनखो हाबा जानानै गोबाङा बुंनोबो हागौ बा जागोन नै जानोसै फ्रिदम माखासे थायो सिंगोल लाइफआ बेस्ट ओंखायनो मानसिफ्रा बुंमारो फ्रिदमा थायो सिंगोल लाइफआव नाथाय संसाराव जेब्ला आगान होहाङो गोबां नोङो साननांगौ जायो फिउचार प्लेनिं थाहैबाय मिलायनाय सासेखौ बुजिलायनांगोन नङाबा बेफोरावनो दावराव दावसि जानो हागौ गोबां आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजोंसो मोनसे संसारा जायो नङाब्ला गावस्रानोबो टाइम नाङा बेखायनो हौवाया हिन्जावखौ बुजिनाय हिन्जावा हौवाखौ बुजिनाय नैबे आन्डारस्टेन्डिं पावारा बिराद नांथारगौ आरो संसाराव नङाब्ला सेस ओंखायनो सिंगोल लाइफआव जेसेबां हायो इट इस दा राइट टाइम टु रान आं बुंबाय थायोमोन ना खारनानै लाग्रो गराय जाग्रो फिउचार प्लानिंखौ बानायबाय था सिरि सिरि टाइमा जेब्ला सफैगोन नों गावनो स्टेबल जानो हानाय बायदिब्ला डिसिसनखौ लाजायो आरो मालाबा जों डिसिसनखौहाय थाबनो लाफ्लाङो गोबाङा गोरोन्थियावबो लाफ्लाङो बेखायनो जोङो बहुद सानग्रोनांगौ फार्स्टआव इउथ्सफोर दा आंनि एक्सपिरियेन्सआ बेनो मोजां लोगो मोनोब्ला निस्सय संसार जालांनायाव इयुनसिमाव हान्थिलांनाया इसिबां गोब्राबबो नङा खौसेयै हान्थिलांनो हायो आन्डारस्टेन्डिं थानांगोन नाथाय बेफोरनि गेजेरावबो सासेया सासेखौ बुजिलायाब्ला बिराद गाज्रि जायो सिगां मा जाबोबाय सिंगोल लाइफआवहाय हौवासायानो जा हिन्जावसायानो जा बेरायबोबाय मस्ती खालामबोबाय लोगोफोरजों बैफोरबो कन्ट्रल जानांगौ जायो नैबे संसार जानाय जिबनाव एक्सुवेलि सिगांनिफ्रायनो जाफेराखैबाबो बेफोरखौ सानहरखायोमोन आरो नंगौबो बियो
थ' बेबायदि आरोना सेंग्रा सिख्लासाफोर मेनलि आं जायफ्रा आंनि यां जेनेरेसन बिथांमोननिसिम आं बुंदों दा फरायग्रो फरायनायफ्राव मोजां न'खराव गैया माया होननानै थानाङा गोबाङा बुङो नोंनि बिमा बिफाखौबो देखाय आं देखायगोन फार्स्टआवहाय सिख्लानि न'आव जाग्रोगोन ओमफ्रायहाय हाबाया बिनिफ्राय बिसिनि उनावहाय आंनाथ' आरो मोननै मोनथाम जायगा दङ मा जायोसै जोंना एसे रुलफ्रा बेलेग बेलेग नालाय ख्रिस्टियानबाबो ओरैना बेलेग दा जोंनि रुलजोंबा आंहा नेनांगौ सम दंबावसै जोंनि रुलजों थ' बेबायदि आरोना बिनिफ्राय उनाव मा जायोसै माब्ला एनाउन्स होबावगोन दा माब्रै जानानै दं गावनो बुंगोन दा मागोन नायनोसै आं देहाया माबोरै जादों आं हाबाखै सिङावनो दं बिथांजोआ गोबां पेसेन्ट फैदों ओमफ्राय साहायासो गुसु जालायलांबाय नै गोबां सावरायनांगौ दंमोन अब्लाबो बेखिनियावनो दोनथ'बाय दे बारा गोबाव खालामला लाभ इउ अल आदा जेसुयानि बे भिडिअखौ होनां नायनोबा बिदि मानसि नांगौ जोंनि गेजेराव दिनैनि दिनावहाय जे बेबादि प्रग्राम लादों बेखौ मिथियाखैमोन नोंथांमोना हरखाबै फैनाय जाबाय दा बयनिख्रुइ सिगाङाव आङो बेखौनो साबायखर बावो जे दिनै बे बबा-बबिमोना बन बायदिसिना मेगन नुवाब्लाबो दांग्रोम खालामनानै हाजोसिम थांनानै बन बाननानै लायो बिसोरो बे बबि सासे दङ बेथ' मोनानि 7टा 8टा हर जानानै फैलायो बन बानानैहाय गारि घरा लामायाव दङ बेखौ एरखेनो रोङा एकदम मानसिफ्रासो हमै एरखेनानै बारहरनानै हरो ओरैबायदि अबस्था बिसोरो बिसोरनि न'आ माबायदि बेखौ बे इउनाइटेड बिथांमोना लाबाय आरो देखायखाबाय बिनि थाखाय आङो बुंबावनायनि जेबो गैला खिन्थु दिनैहाय बिथांमोना ख्रिस्टान समाजनि मानसि बर'दिननि सम आरो बिनि गेजेराव गोजां बोथोर बिसोरहा जेबो बायनानै लानायनि उफाय गैया आरो रोङाबो बिसोरो दिनै चिरांनिफ्राय नोंथांमोननिसिम बेखौ नुनानै जिसुया सुमफ्रामारि होननाय सासे समाज सिबियारि कम्बल आरो बिसोरनो गस्ला गुदुं हरदों बिनि थाखाय मा बुंनो सानदों बिथाङा इसे गोजानाव थानानै माबोरै मिथिदों बिसोरो बबा-बबि दं होननानैहाय बिथाङा अननानै आरो बेबायदिनो बिसोर बबा-बबि साथामनोहाय कम्बल आरो गाननाय जोमनाय हरदों बिनि थाखाय बिथांखौहाय गोबां रोजा रोजा साबायखर होननानै बुङो आं गामिनि हिसाबै आरो दा बिथांमोननि धोरोमैहाय मोजां खालामनो होननानै